Pilano 1430 BC ketal buisuni tei Baba Goria mutaini haste joto tirprani lukurongno belai belai khei hambai tini जों खवाई हांखरनि रतनपुर त्रिपुर क्षत्रिय समाजनि इंगै दफादार गामियाव जुग्या नुखुंनि लुकुरंनो जनो किसिसा जाथायनिनानै हनै मा फायलायगा जों साइमानो हायुं गोनाङै अल ओभार वालो COVID-19 ni bagै हायुंगो याखेबा राज्योबो जाथायनि बियाल तंथायनि बियाल सामुंनि बियाल नाङै लुकुरक बेलायखाय अरै परै ओङै दंखा आबोनि बागैनो जों रतनपुर त्रिपुर क्षत्रिय समाजनि ओङै दिनै जों आमचानि लुकुरंनो किसा मिसा चुबानानै मा फायगा जों साइमानो राजा महाराजानि आमलनि लाई बुमारक चेत्रयनायखा हिंखे जों साइमानो जिनि बंश बरकनो जाथाय दानिनाय रि दानिनाय ते तंथाय हानो दानिनाय जिनि बंशआबो जिनि परम्पराबो जों जिनि लाई बुमारक चेत्रयनायखा हिंखे जों मान आमनि बागैनो लुकुरंनो कयनाय खरकसा चुग्या नुखुंनो चुबानानि बागै कुटी पटी लाख पटी उन्नानि नांया बोखासे आसर आं कयनाय जों गोबांमा ससियेल मिडियानि बिसिंथिबो गोबांमा NGO संस्था दाल बिदाल मथा बदल जाखेबा साक बायथां साइजों साक गायसारबो चुबालाय दङ जों नुगो अमहाय चुबानाय मथा याखेबा संस्था एबा साक बायथां चुबायनाय दङ आं दिनै त्रिपुर क्षत्रिय समाजै हयते बेलायखाय पाइख्लाया हामबाय मारियो जों नुखा थांनाय 21 दिननि जे लकडाउन गोबां बरक चुबालायखा आं कयनाय बोसकानि जे 19 दिन ताबुक जे चलि दङनि सेकेन्ड लकडाउन अरबो अमा हायखायनो चुबालायै जिनि नुग्या जिनि जे चुग्या नुखुंरंनो चुबानान बागै आं कयनाय देखायसा हिंखे ओ जे COVID-19 नि बागै महामारी अल ओभार वालो हायुंगो जे बेमार मानजाक तंनाय दं ओ बेमारनि हयते याक कागनानि बागै कायसानो जतय खलायथाय जिनि लुकुरक सोशल डिस्टेंस खरकसा ते खरकसा बाय जतनि कमसे 1.5 मिटार हाकसालो तंनानि नांनाय मुइतुनार बे लुकुरक जों ओ बेमारनि याक कांना हंखाय सोशल डिस्टेंस आमनो कारै चिनि थानि ते कुनो बिथि बराय मेडिसिन कुनो फानो करै आमन बागैनो आं कयनाय बरक बदल बदल खायै गेदानि रक टांलायदि तिरप्रानि लुकुरावनो आं कयनाय तेकायसा साना बुसुंनो निनि आनि बिनि लांमानो मोथां तंनानि आनि यागसे निनि यागसे बिनि यागसे जों अ लकडाउन न मानिया हंखे जों साइमाया अ जे बेमार बाहायखाय फ्लाय तामखाय फाय सामनि साक्ति फाय बुखुकनि खुक्ति बायदा फाय नकबार बायदा फाय इभेन अ बेमार गोसागदा गोख्रांदा गुफुरदा जों कुनु सिया आमनि बागैनो गामि आमसानि लुकुरंनोबा आं कयनाय चिनि यांगो फाया चिनि अर मानजागिया जों COVID-19 नो किरिया अम हायरक दावान सुक्तुं अब बेलायखाय किरिमा सिंसा बेमार आमनि बागैनो आं कयनाय हातिसा चाथाय मुइतुनारदि हातिसा चामु खरकसानि थिनांनो बानसि नारक मानो ते अबन लगे कयनाय बोसकां दिनो जे अ 19 दिननि लकडाउन अम हायखाय सिगाङाव चुवामा हाय ते गोबांमा बदल जाखायबा व्यक्तिगत रखनो चिनि चुग्या नुखुंरंनो चुबा चुरिना बागै चिनि त्रिपुर क्षत्रिय समाजजों हयते आं कयनाय
তিনি চিনি त्रिपुर क्षत्रिय समाज नि बिसिंतै चिनि खहाय हांकरनि रामचंद्र घाट मयालनि बिसिंग जों दाबो चिनि रतनपुर एरियानि तफिदार गामियाव अ लकडाउननि जराव जों चिनि जारा लाइभलिहुड खायतंनाय रक तै बरकनि दिन सम खायजानाय आमदे हेबरनो जों दिनै किसि परिबारनो चिनि त्रिपुर क्षत्रिय समाज तरफ থেকে जों चिनि माइरं दै सयाबिन दाल आलु किसि जों दिनै बरनो हेल्प खालायनाय जों ओमफ्राय तामियाखाय कारण अ जरावा अ पेन्डेमिक नि जरावा चिनि बुयिंखा दाबो काइसेन नगते काइसेन थानि सामु खायमान लाया एंगा आबन बागै सरकारत तो ठीक আছে मानि दं सरकार मानि दं तफना आबो बायत कुलुकसुगिया तै जों रिमाबायबो कुलुकसुगिया जाहातेबो जों अ रिमाबाय 2-3 दिन फान जाथुन अबो हायके जों दिनै चिनि त्रिपुर क्षत्रिय समाज बिसिंतै जों दिनै अ लफिदार गामियाव माइरं किसा बागलायनाय दा खायदं दस 12 सेकेंड